Hello guys, आंनि राजदेमार ब्रादार्स होननानै थारमाने बयखौबो बधाय होनाय थाबाय। दायो जोङो मा होनो खैराबारि दाउला पार्कआव फैदों। दाउला बिनि पार्कनि नामा मा नाम होनो बड'फा। बड'फायाव जोङो बेरायनो फैदो। नोंथांमोना भिडिअखौ नायनांबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। साइकेलालाय ओइ बे नै जो मा होनोमोनलै दाउला पार्कआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पार्कआ जोहोलावफुरिसो थांसिगोन खुदियानो। बिबारफोराबो थैजोब्बाय माथो। माखो नै मान होयो दासो जागायनाय बिमा जिरायनाय जना नायनो रायाव नाय नोंसोर ओइनि बेयो बिष्णु ओइ बेयाव थैनो प्रितम हाय होनलाय बेनिबा आइस थाखाय प्रितमा हेन्डसामद्रायखाय सिख्ला गैयाना सिख्ला गैयिखाय लाजिदोनो सिख्ला थानायबासो बिनिया बिन्दास। ओइ नै बिष्णुआ लाबायनो जोंनिया फट' लाग्राया DSLRबो मोनदिया दिनै लासिसिं लाजिबायलां फट'। ओइ प्रितम मारै नांदो फायनानै गाहाम नांदो र'? ओइ बिथाङालाय बिष्णु नों गाहाम नांदो नाङाखै? जेबोआनो गैया ने बिबाराबो दासो बिबार गायो गायो थैहां बरफां। नोंथांमोन साइकेल दोङो नैयाव साइकेलाव जायफोरा थिखांनो हागोन बाब जागौमोन ने साइकेला लाना खानोसैलाय बेखौनो दावगोतानि आल लानायखायसो थायो नि बिना जेबो गैया ओइ सिफोरलाय मा लाब नामा बेयाव थिखाङो र' ओइ आरो बनायना दोन ओइ जिरायना मोनसे थिखांनांगौ नैया बेयावनि बिराद फट' लाखायो मानसिफोरा नोंथांमोनाबो जायफोरा लानो लुगैदो नोंसोरबो फैनानै मोनसे मोनसे लाफैदो DSLR लानानै मा बुङो गार्डेन खैराबारि साख्रि मावालै बे साख्रि मावनाया मोनबा बे बेयाव थागौमोन बे टिकेटआव दंमोन खाथिनियानो जोंनि गामिनि खाथिनियानो फट' थिखाङा मायाबो फट' केमेरा थिखांग्राफ्रा हनै ओइ बिग्रा फट' लानो फै इथि खोनादों फट' लानो फैया मानो इथि लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लाइक कमेन्ट खालामनानै हो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे नोंथांमोनजों लोगोसे आंबो गोदान गोदान भिडिअ लानानै फैनो हायो आरो नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामबासो आंबो भिडिअ खालामनो मोजां मोनो बेखायनो नोंथांमोनाबो आंखौ एसे अनहोदो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जायफोरा गोदान बिथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै ला स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनगोन।